खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं 16 जुलाइ खालि कटन इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि नियारदेखा आरो बिथांजों लोगोसेनो बिथांजों फरायनाय कटन इउनिभार्सिटिनिनो सा 45 जन फरायसाफोरा BJP राजखान्थि हान्जायाव हाबो होनना खौरां मोननाय जादों। बिनि अनगायैबो नेशनेल स्टुडेन्टस इउनियन अफ इन्डियानि आसाम जेनेरेल सेक्रेटारि गुन्जान बर्मनआबो मैया BJP राजखान्थि हान्जायाव जयेन जायो होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोन जयेन जानाय समाव आसामनि BJPनि प्रेसिडेन्ट मानगोनां भावेश कलिता, मन्त्रि मानगोनां जयन्त माल्ला बरुवा आरो माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। नैथियाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दीपक कुमार बसुमतारिया डाइरेक्टरेट बिमुंखौ मोननो हाबाय होनना रादाबनि गेजेरजों फोरमायदों। गासैबो समान मोनथाय गोजोन खौसेथिनि खामानि मावनायनि थाखाय दीपक कुमार बसुमतारिया डाइरेक्टरेट बिमुं मोननो हादों। मख'जाथावदि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिबानबो रुजुनबोदों। नाथाय दा बिथाङा आरोबाव आथिखाल इउपिपिएल राजखान्थियारि हान्जानि लेङाइ आफादगिरि बिबानाव दं होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथियाव दं बर' आइजो लिरगिरि गौथुमा माखासे इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों। मख'जाथावदि बर' आइजो लिरगिरि गौथुमा थांनाय 13 जुलाइ 2022 इं खालारखालि माखासे इउटुबार आरो फेसबुक पेजफोराव मानगोनां बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि बिबुंगोरा डकटर लाइसि महिलारि आरो प्रफेसार इन्दिरा बर' साहित्य एकाडेमि मोनगिरि आरो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि बिथांमोननि सावगारि लानानै माखासे गियान गैयै साननो हनो रोङै इउटुबार आरो फेसबुक पेजनि बिगोमाफोरा मानहानि खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोननि मुंफोरा जाबाय एनिथिं एमजे मेन एक्ट्रेस पार्सन, जावलियासो आं फेसबुक पेज आरो मैथाजों ना गोरान फेसबुक पेज होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि इउटुबार आरो फेसबुक पेज बिगोमाफोरनि हेंथायै दा आइटि एक्ट 2000 नि सिङाव एजाहार होनाय जाबाय होनना खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया रबिबारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि जनता भवनाव चिफ मिनिस्टार इन्स्टिटिउसनेल प्रेजेन्टेशनाव प्रग्रामखौ बेखेवनानै होयो होनना खौरां मोननाय जादों। बे मेलनि प्रग्राम बादिब्ला गासिबो सरकारि फसंथानफोरा मैया 17 जुलाइनिफ्राय 15 आगस्तसिम बिफां गायनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे प्रग्रामखौ साइन्स टेक्न'लजि आरो क्लाइमेट चेन्ज डिपार्टमेन्टआ दैदेनसिगोन आरो 80,000 आसामनि सरकारि फसंथानफोरनि जायगायाव बिफां लाइफां गायनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायनानै 15 आगस्तसिम सोलिगोन होनना खौरां मोननाय जादों। बाथियाव दं थांनाय सनिबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बुन्देलखान एक्सप्रेसवेखौ उत्तर प्रदेशनि खाइथेरी होननाय मोनसे गामियाव बेखेवनानै होयो होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे 292 किल'मिटार 4-लेन एक्सप्रेसवेखौ 4,850 कौटि रां खरस खालामनानै लुखांनाय जादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि रादाबा दा बेखिनिमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।